आखल आखु आरो मावनाय दांनायफोरजोंनो नंथारगौ ख्रिस्टियान होननानै मिथिजानाय बादि नों गावनो बिसोरनो नंथारगौ फोरोंनायखौ फोरोंथारनांगोन। फेयि मानिजानाय गावखौ हमथानो हानाय फोथायनायाव गोगोम अननाय आरो सैसोनो हानाय जानो थाखाय नोङो गावनिख्रुइ दुइसिनफोरनो फोरोंदो। बे जाबाय पाउलनि तिम'थिखौ तितुसखौ बुंहरनाय बेयो मोनसे लाइजाम। बे लाइजामनि गेजेरजों पाउला तितुसखौ बुंहरदों, खावलायहरदों। तितुसखौ बेयो बुंदों, नोंनि आखल आखु नोंनि मावनाय दांनायफोरजोंनो नों दे दिनै नंथारगौ ख्रिस्टियान बेखौ दिनै नों दिन्थिदो, जाहाथे नोंखौ सोर होननानै बिसोर सोंनो गोनां जाया। बे बाथ्राखौ पाउला तितुसखौ बुंहरदों। बेयाव बिराद स्पष्ट लिरदों, आखल आखु आरो मावनाय दांनायफोरजोंनो नंथारगौ ख्रिस्टियान होननानै मिथिजानाय बादि नों गावखौ बिसोरनो गावनो बिसोरनो नंथारगौ फोरोंनायखौ फोरोंथारनांगोन। आखल आखुफोरजों नाथाय आथिखालाव गोबां समाव जोंनि आखल आखुआवबो जों गोग्लैयो। जों हमथानो हाया। गाज्रि लुबैनायफ्राव जों सानफ्राङो, गाज्रिखौ जोङो जाफ्राङो, लोंफ्राङो, गाज्रिखौ जों मावफ्राङो। दा बे बेलायावनो पाउला बेवहाय तितुसनि गेजेरजों जोंखौ साबधान होयो आरो गाहायाव बुंदों फेयि। दिनै जों ख्रिस्टियानफोरनि मोनसे दिनै माब्लाबा समाव जों बेखौ मावनो सानोब्लाबो जोंबो दिनै जोंनि जिबनाव बेखौ मावो, फेग्लुंनाय। दा बेनिखायनो बेयाव बुंदों, तितुसखौ पाउला बुंदों, नोङो फेयि जाथारनांगोन आरो नोंल' नङा, नोंजों लोगोसे बेयाव थानाय गासैखौबो नोङो फोरोंदों होननानै बुंदों। बिसोरो फेयि जाथों, मानिजानाय जाथों, गावखौ हमथानो हाग्रा बिसोरो जाथों। बेबायदि बानजायनाय बाथ्राफोरजों तितुसनि गेजेरजों तितुसखौ बुंनायजों लोगोसे बेयाव थानाय ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौबो दिनै पाउला दिनै बानजायहरदों आरो गावनिख्रुइ दुइसिनफोरनोबो फोरोंदों होननानै बुंदों। बेनि बेलायाव जों गोबां बाथ्रा सोलोंनांगौ दं, गोबां बाथ्रा बुंनो हायो। आथिखालाव दिनै जों नुनो मोनो, दिनै जों गावजों गाव सोलोंलायनि जों बेयाव बुंदों गावनि दुइसिनफोरनो बेफोरखौ फोरोंदो। नाथाय गोबां समाव जोंनि गेदेरफ्रा, जोंनि देरसिनफ्रा इभेन गाज्रि मोननो नाङा ना, इभेन माब्लाबा समाव जोंनि बिमा बिफाफ्राबो दिनै मोजांखौ फोरोंनो नागारै गावनि फिसाफोरनावसो बे फेनाय मुवाफोरखौ बेखौ लाबो। एग्जाम्पल हिसाबै मोनसे बाथ्रा बुंनायसै, खोथा ओइ बाबु बे थांखुखौ लाबोलै आंनो। नाथाय बाइबेला बेनि अपोजिटसो बुंदों, फेयि जानो, मानिजानाय जानो बेफोरखौसो नोंनो फोरोंदो होननानै गावनि दुइसिनफोरनोबो फोरोंदो होननानै बुंदों। खिन्थु बेनि उल्थायैसो दिनै जों जोंनि फिसाफोरखौ फोरोंदों, जोंनि दुइसिनफोरखौ फोरोंदों। दा खिन्थु बेबायदि आखलखौ जों दिनै दबथायनांगौ होननानै जों एसे ख्रिस्टियान जानानै इसोरखौ नाजावनाय जों साफा साफा व्यक्तिफोर जानानै बेबायदि आखल आखुफ्रा जोंनियाव थानो नाङा। माब्लाबा समाव जों ख्रिस्टियान बिमा बिफाफोर जानानै बेबायदि आखल आखुखौ, बेबायदि बेबहारखौ जोंनि दुइसिनफोरनि सायाव, गावनि फिसानि सायाव नङाब्लाबो सोरबा गावनि दुइसिन, गावनि फिसाजों समान बैसोनि सायाव बाहायफ्लांदोंब्ला बेनिफ्राय जों साबधान जानो। खारन बेखौ जोंनि गोथार बाइबेला थोनाखै, बेनि एगेन्स्टआवसो खोथा बुंदों। पाउलनि गेजेरजों दिनै जों बेखौ मोननो हायो। दा बेनि बेलायावहाय जानाय लोंनाय फेयि, बेनि बेलायावहाय मोनसे आङो बेस्ट एग्जाम्पल होनो नागिरदों। बे जाबाय दानियेलनि बाथ्रा। दानियेलनि 1 अध्यायनि 8 जों एसे फरायनि। दानियेलनि 1 अध्यायनि 8 जों फरायनि। बेयावहाय बुंनो जाहैबाय, दानियेला गोसोआव सानबाय, बियो राजानि गोथाव खाजाफोरखौ जानानै एबा बेनि लोंनाय द्राक्षा बिदैफोरखौ लोंनानै गावखौ खालाय जानो नाङा जासे थानो खाबु मोननो थाखाय कासिफोरनि गाहाय आस्टेनियासनियाव खावलायदो। दा जों नुनो मोनदों, जेब्ला दानियेला मोनसे अलखदाव दंहैयोमोन आरो बे समाव दंहैनाय समावहाय बेनो ओरैबायदि मोजां मोजां जाग्राफोरखौ लाबोना होदों। राजानि जाग्रा, राजानि लोंग्रा, बेफोर गासैबो होफैदों होननानै बुंदों। खिन्थु बेफोरखौ नुनानै दानियेला बियो गोसो बायाखै होननानै बुंदों। नाथाय बियो दिनै बेनि अनगा बियो जाय बेखौ नेग्रा सानथ्रि गाहाय, बेनाव बियो खावलायदोंसो। खावलायदों सानथ्रिफोरनि गाहायाव बे खावलायदोंसो। मा खावलायदों? बेफोरनि अनगायै बे गावनो गोथां मैगंफोरखौनो लाबो होननानै बे खावलायदों। एसे मोजां राजानि जानाय लोंनायफोरखौ बेनो लाबोदों। खिन्थु दानियेला दिनै बे इसोरखौ बिसास खालामग्रा, इसोरनि जिउजों दैदेनजानाय आरो सानसेयाव बे खनथाम आरज खालामग्रा बे सासे व्यक्ति।
बेनिखायनो इसोरनि जिउआ बेजों लोगोसे दङमोन इसोरनि जिउआ दानियेलखौ बुंदों बादा होदों खबरदार दानियेल नों दिनै बेखौ लानो मोननाय नङा नों बेखौ जानो मोननाय नङा जायनि थाखाय बियो मोजां मोजां नुनायाव ओरैबायदि मोजां मोजां राजानि जाग्रा बेसाद मोनब्लाबो बेखौ बियो नागारदों आरो बियो बुंदों आं बेखौ जानानै आं गावखौ खालाहे खालामनो सानाखै होननानै दानियेला बुंदों दा जोंनि जिबनाव माबायदि दानि जों बेनि गेजेरजों जोंनि जिबनखौ जों रिजायनायनि बेबायदि जोंनि जिबनाव माब्लाबा सफैनो हागौ आरो सफैयोबो जोंबो दिनै आंनि जिबनावबो जेब्ला आं कलेज फरायदों एबा जेब्ला आं बल जोदों बे समाव दिनै आंबो लोगो मोनबोदों बिसेसकै जेब्ला आङो गय बारियाव बिदि बल जोनाय समाव बिदि मास मोनसेसो बायदि थांलाय फैलाय जोलाबायनाय जादोंमोन लोगोफोरजोंहाय बोसोरसेसो समावहाय बे समावहाय जोङो बेबायदि जेब्ला थांदों बोरमा खासिफोरबो जादों बेयावहाय एकदमबारे जौनि थिंखिफोरखौनो साइना दोननानै बिसोर लोंदों जादों रंजादों खिन्थु आं बेयाव बाहागो लाफायाखै बेबायदि खाबुफ्रा नोंनि जिबनाव फैनो हागौ बेबायदि खाबुआ फैब्ला नों गावखौ हमथानो हागोन ना हाया इसोरखौ मोननायनि उनाव जुदि बेयाव नोङो हमथानानै बुंनो हाबायब्ला आं बेखौ हामा आं बेखौ लानो मोना अब्ला नोंनि ख्रिस्टियान नंथारगौ ख्रिस्टियान नों बेखौ साखि होनो हाबाय जाय बाथ्राखौ पाउला बुंदों खिन्थु जों बेबायदि नंगौना नङा जों बे जानाय लोंनायनि बेलायाव गावखौ जों हमथानो हादोंना हायाखै हायाखैब्ला दिनैनिफ्राय जों बेखौ नाजानि बे जाबाय नैथि पइन्ट जोबनायाव